नै लोगोफोर आंनि अबस्थाया बेरेफुंजानि रेनकट गाननांबाय आङो नै दा थोरसि लथा सुनांगौ अमा आदार हैनांगौलाय नालाय मोखां सुवाखै गन्थं सुवाखै ओमफ्राय एसे ब्लग लानो होनना लाबाय दैयाबो मालायनावसो रोगाना लोंनांगौ जोंहा लोगोफोर जोंना दैखरानो बुंजोब्बाय एकदम बरथिक जाबाय ओमफ्राय दैयानो मैला गुबुंलेसो हौवानि रेनकटखौ गाननांबाय आङो जोंनि दैखरखौ नायनोबा माबायदि बुंदों जोंना दैखरनि अबस्थायानो गैला लोगोफोर नै बरथिक जाबाय नैबे रिंजों एकदम हाखर खुरनायजों बरथिक जाबाय नैबे हाजों बरथिक जाबाय बरथिक रिं होनायखायसो नङाबाथ' उसिबावगौमोनदां नै नायजाला जायगाफ्राव जोंना अखा हादो दे सिफुंसो थोरसि लथा सुनांगौ नै जोंहा आइदै थाइजौआबो अखाजों सिरिजोबलायलायबाय न'आबो ओरैनो बुरिलांजोबसैसो नै जोंना लिरगोदानावनो अखा हाबबाय ओमफ्राय नै उसुंबो खोनो मोनस्लाबासै माबो खोनो मोनस्लाबासै ओमफ्राय गारि दोनग्रा बानायदोंमोन नालाय नै नायलाय सेस बेयावबो अखा सारफिन फैजोबनानै माबायदि जाजोबो जोंनि न'आ नै नायलाय गारिखौबो दोनो ओमफ्राय नै फिसानि साथायाबो सेस नै बिदि गजोबबाय माला गजोबखो मिथिला नै बे सायावबो औवा जांला फोस्लाबनो मोनासै लोगोफोर अखा हानायानो ओमफ्राय सिंखौबो मोजां बानायस्लाबनो मोनासै नायलाय ओमफ्राय नै साफुन सुफुनबावसो सोना दोनजोबो आङो आरोबाव अखा सेरनानै गेलासो आजावो नै जोंहा ओमफ्राय बैहाय थाइजौ जि बुरजा थाइजौ हाननानै आं बैहाय थाइजौ गोमोन फोमोनदों लोगोफोर फाननो नै संग्रायाबो अखा सिनायजों गाज्रि जाजोब्बाय ओमफ्राय जायगा गैयैनि न' सिङाव मोनामनायनि बे गारि दोनग्रायाव लाबोनानै आं लेब गोजामफोरखौ दोनफैदों नै लोगोफोर ओमफ्राय नैबाव थाइजौ जों मैया दाख्लै जाखोन्दा आग्लायनायखौ फोमोननानै दोनदों आङो आंनि अबस्थायाथ' दा बिदिनो जाखाबाय लोगोफोर दा थोरसि लथा सुनांगौ ओंखाम ओंख्रि संनांगौ सिला सिलि न' जेबो सुवाखै ओंखाम संग्राफ्राबो नायजाला नै गिसि गिला जाजोब्बाय जोंना सेस मावजिबो उन्दुना दंबावोसो नै अरदाबाव नायलाय जौबो दङ नै मावनो बनानो सिननानै दोनाखैमोन नालाय जोंना नै ओमफ्राय बना गोराना ओमफ्राय अखायाव दोननाय नालाय दै सिजोब्बाय गिलिर जाबाय जोंहा जाबाय ओंखाम ओंख्रिखौनो जि खस्थ' संनांगौ जोंहा ओंखाम ओंख्रिखौनो नोगोर खस्थ' संनांगौ ओमफ्राय खोनाबाय लोगोफोर ओंखाम ओंख्रिखौ नोगोर खस्थ' संनांगौ आङो उफ होननानै हासुंजों अर सुबायबायनानै माबाजोबो खर'आनो गिदिंजोबो हासुंजों अर सुबायबायनानै खर'फ्रानो गिदिंजोबो ओमफ्राय मोदा मोदि मोनलायलायो थैबो गैखाया नालाय आंनाव मानसिफोर रानदोंमोन खारदोंफोर नालाय ओमफ्राय अरजों जोङा नालाय सुबाय थानोसै गं हाबनानै खर'नो गिदिंजोबसै आंना होमबा दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालायबा आं लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आं भिडिअ बे अखा हानायाव बोरै भिडिअ फुलाजों हानो आं थोरसि लथा आरि सुगोरसै खामानि दामानि मावग्रोजोबसै ओमफ्राय दा ओंखाम फैफिनसै आं दसे फैथारलायबाय आदारखौनो अखा हाजेननायनिफ्राय उदै बुंजासे मोनजाला नै जोंहा दिनै दाउदैसो जानोसै दाउदै ओमफ्राय मैथा बाथोन बोरो गोदानखौसो बिहरलायबावदो नामा गोदानखौ जानानै गोजामखौसो दोननांगौ माबाखौ गोजामखौ जानानै गोदानखौसो दोननांगौ अरथाबलायनाय सिथाबलायनाय दं नै अबेबा अबेबाथ' दैनायावथ' एथ' बुरजा दैबाय जानांगौबा ओंखारनायावसो माबायदि जागोन दैथाम लाबाय नै आं ओमफ्राय ओरै मैथा बाथोन नै मैथा बाथोनजों दाउदै फाजाजों बानलु बाथोनजोंसो लोगोफोर जोंना दिनै ओंख्रिया नै सारायखौ ओरै जानखाबाय आङो नै सामब्रामबो हाना लाखाबाय आं एसे बेखौ माबानोसै एबाराव गलायसै सिगाङाव हाग्रा बारियावनो दै थानाय जायगायावनो अखायावनो जि बुरजा दैनासो दंहैयोमोन नुस'नहैयाखैमोन ओमफ्राय उनाव बिबौआ हाग्रा एवहैनायावसो नुदों दाउदैखौनो दाउआनो माबा हाग्रा दैग्रा जादों जोंना फुरागासे आरो नै दाख्लैबो अखा हानाय दैयावनो हाग्रायावनो दैहैदों ओमफ्राय लाबोनानै बासायाव दोनफैबाय ओमफ्राय दा बारा दैलाबायला दाबो फिसा ओंखारनो रोङा ओमफ्राय जाबाय नै
रोंखायोहाय बयबो ओंखायनो देखायलायबाय थाला आङो ओमफ्राय गावबा गाव संनाय मडेलफ्रा आलदा आलदा जायो आरो होनबाबो जाबायबो नै जाबाय मानसिफ्रा बोरै आदा खासा जायो आं आदा खासा रोङा बनजों खुन्दैयावनो जौ मावबावबायसो नै आङो अरानो जोङा जौआनो गनाय नंला दिनै एसे थरथिं होनांबाय अर बुरजा होबासो बना ग्लाब ग्लाब अर बुरजा जोंबासो बना बुरजा गयो दिनै बनानो जोङा अरानो जोंनाय नंला मेगन आलौजोब्बाय स्रो स्रो मोनजोब्बाय नै गाबनाय बायदि जाजोब्बाय थैगोन दारिफ्रा सिनेमा बार गोलाव लावथारबाय मेगनाव हाबजोब्बाय उखुन्दैया ओंखामानो गोथांसो जाबावदों दिनै बनानो खस्थ' दैबाना जाजोब्बाय नै लोगोफोर जिनो दुब्लिफ्राव एबार ना थालांसिगोन दैबाना जाबाय दिनै एबारावसो फार्स्ट टाइम दैबाना जादों नङाबा अखाबो हाया माबो हाया रानखावखाव जायगायानो ओमफ्राय एबारावसो अखा बिराद हाबाय थाबाय ओमफ्राय दुब्लिफ्राबो लोमजोबलाबायबाय नै दैबाना जाबाय ना थालांसिगोन एबार ना मोनजासिगोनहाय लोगोफोर दुब्लियाव एबार जेखाइ लानानै दुब्लियाव ओंखारनो मोनसिगोन जेखाइ लानानै खबाइ लानानै ना गुरनो हनै लोगोफोर हाजोआवबो माबा उखुन्दै बायदि खुवा खुजोबलायबाय अखाजोंनो ओमफ्राय बे भिडिअखौ आंनि मामिजों हौवाजोंसो बानायना होदों लोगोफोर रायज्लायनाय रेकर्ड सोदेरबाय ओमफ्राय नायलाय दैबाना मिथिबाय ओमफ्राय आंहा दुब्लि दैबाना जादोंबाबो नायनो मोनाखै आंहा ओमफ्राय बे भिडिअखौ फिसाफोरसो बानायना लाबोदोंमोन फिसाजों लोगोफोर